नै बे साइड खनायाव बायदों ओमफ्राय नै बेयावबो रिक्सा थाम्फैखौ जाबाय ग्लबनो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' दायो मर्निं दुगैनानै आरामसे देलायनानै ओंखाम ओंख्रि संनानै लानोसै बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे संना लाग्रोगोन ओमफ्राय आं संनायखौ देखायथ'ला जेबो गैया दिनैजाय मानो होनब्ला खालि दालि ना गोरान बाथोन ओमफ्राय पापरल' एवगोन आरोना बिनि थाखायनो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मा शेयार खालामलांनो हाया देखायलांबाय थागोन ओमफ्राय आंहा बिराद आनलाकि डे मैयानि दिना मैया दाखालै माने एभ्रिडे मा जागासिनो दासान्दि माने एकदम माने मोजां नङा होनजायो आरोना आंनि खाफाला स' शेयार खालामलांगोन आरोना लोगोफोर नोंसोरजों नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय आङो खोन्थागोन आरोना दानो खोन्थाथ'वा दाहाय खोन्थागोन आं मा जादों मानि थाखाय बाट होनबाबो आङो स्माइल खालामनानै दंगासिनो मिनिगासिनो नोंथांमोनजों स' जिहेतु आंनि फेमिलि नोंथांमोनहाबो बिनि थाखायनो आङो सबखौनो शेयार खालामलांजोबगोन आरोना स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे ओंखाम जानो लादों लोगोफोर दायो ओमफ्राय जेबो ओंख्रि गैया दालि ना गोरान बाथोन पापर भाजा ओमफ्राय आं पापर भाजाखौ जानो बायो नालाय ओंखायनो जायासै आङो ना बाथोनखौल' लानानै ओंखामजों जानोसै आरोना लोगोफोर सामफ्रामबो ना बेदर जाजाबाय थाया नङा होमबा लोगोफोर बेमार जायो बेमार देहा मोजां नङैनो माथो मोनबाय थानो ना लोगोफोर सामफ्रामबो बेजोंनो जासाबलायबाय आरोना उदैयाल' गोजोन थाथोंसै मोजां सिंजोंनो दाहायखौ जादोंमोन जेबो जायैखायसो सामफ्रामबो माथो ना बेदर जाबाय थानो ना गोरान दंमोन एसे सेमोननिनो हमनाय बै सारनायजों ओंखारदोंमोन दा जायफोरा नायदों भिडिअखौ बेफोर मिन्थिखागोन माने नाफोरा हमदोंमोन ना जोंहानि आइबो फैदोंमोन बे नायानो दासिमबो दंमोन आरोना मोजां गैला खालि फिथिख्रिल'सो माखासे आं नाफाम देनो होदोंमोन ना ओमफ्राय फिथिख्रिखौबो आङो एसेल' लाखिदोंमोन ओमफ्राय बांसिनानो नाफाम देनो हरदोंमोन बाट आइया देजोबनो मोनासै ना आंबो हरनाया लेट जाबाय नाखौ हरनाया ओमफ्राय बिमायाबो बानायनाया लेट जाबाय आरोना ओमफ्राय नै एक्सटेन्ड जायैनि मास मोनसे ना मास मोननै सिगाङावसो बानायनाय जादों बिमाया नाफामखौ माने नास्रायखौ बानायग्रोदोंमोन बियो एक्सट्रानो ओमफ्राय ना फिथिख्रिखौ बानायथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो एसे लाबोफिननानै फंबायनो बांसिन गारबोदों आरो आं जानो होननानै जोंहा माइआबो लांबायना गैखायामोन आरो ओमफ्राय आं जालाबायनो बायोबो ना गोरानखौ ओमफ्राय बिदिनो माब्लाबा समाव थेखाफ्राव माने ओंख्रिफोर गैयाब्ला बाजारफ्राव थांनो बाबा जाफ्लाबायनो होननानैहाय लाबोफिनदों आरोना आङो एसे फंबायनो गारबोदों आं बांसिन बिसोरबो जाथोंसै होननानैहाय जाना लागासे लोगोफोर देखायबाय थाला जानायखौ जेबो बिदि ना बेदर गैया स्पेसियेल नङा नालाय माने आं सामब्राम गोथां जाफादों ओंखामजों ओमफ्राय मोजां मोनो आरोना आं जागोननोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' अखा एसे हागासिनो नै लोगोफोर सामफ्रामबो अखा माथो खालामनो बरिंनो न'आवनो थाबाय था सनालि थाख्लाबुरि मानि प्लाना नायलाय माबायाव मा होनोमोनलाय मारै मानलाजोबदों बै गोलैनाय नुदोंना द्राम बेयावहाय आं गायना होदोंमोन फिसानो मानि प्लान ओमफ्राय बेनो बरिया मानफ्लांदों ओइ देखो क्या
wa reksu bag dolai na reksu bau nego bau reksu nam ne aja nam hondo nei metai jansai no hapfैसिगोन दां बियो reksu nam yeah olu good boy wow good boy reksu ma jadong reksu alai reksu boom एकदम माने खेलायनाय माथो खालामना न' सिङावनो बरिं जिरायगासिनो दं ओमफ्राय नै खोरखि खुलिनो हादोंना आङो ओमफ्राय मा होनोमोनलाय मोदानो जोबदों आरोना रेक्सुआ दुगैनांगौमोन अखा हानायनि थाखाय थुखैनाय जायासै आथिंनि अबस्था नाय रेक्सुनि आथिङा नै नुदों नोंनि आथिंखौ नुदों माबायदि साफा हा रेक्सु नुदों नोंनि आथिंखौ माबायदि साफा नुदों हेनसेक हाथ मोजाङै हो हेनसेका थाथारलाखै आलु इसो माथो आथिङालाय बेलाय बे गोसोम नांजोबना बे ओमफ्राय थाम्फैफ्राबो नालाय नै रेक्सुनाव रेक्सु दाम्मा थैबायबो थाम्फैया नुदों थाम्फैया मासे थैबाय थाम्फैखौ जालाबायखो आया रेक्सु थाम्फैखौ जाबाय ग्लबनो हा थाम्फैखौ जायो सोरखौ नुबाय थाम्फै जानाय आया मन' लांबावबाय ओंखाम मोनजायाखै रेक्सु हा ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै आया गथ'आ थाम्फै जालाबायबाय थैगोनलै बेजों हा थाम्फैखौ सोर जानो थिननाय नोंखौ सोर जानो थिना थाम्फैखौ फाल्थु खालि माथो बेलाय बुजाय गिना नायहाबखायो आंखौ बम रेक्सु लोगोफोर आं दहाय जे होनदोंमोन नोंसोरनो मोनसे खोथा खोन्थागोन होननानै मा होनबावनो आरोना लोगोफोर दाखालिसो मबाइला गोग्लैनानैहाय डिसप्ले थांबाय बिनिफ्राय आरो मैया मा जाबावखो होनबा मोनसे आंनो खुद गोग्लैनानै मानसिजों मबाइलजों गोलैनानै आरो मबाइला एसे साइडनिया बायनानै होलायबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो गाज्रिबाखि गाज्रि बे खाफाला ओरैबायदि गाज्रि जानानै होयो आरोना लोगोफोर माने बिपद समावसो बिपद बेबायदि जानानै होयो आरोना मा होनबावनो माथोबाव आरोना ओमफ्राय जेबो जायाखै जेबो जानाया मबाइला माने एसे बायदों आरोना डिसप्लेया बे जिंनि आरो आगसि खनानि गाहायनिया एसे थांदों एसे बायदों माने साइडनिया आरोना ओमफ्राय नायनोसै उनाव मिन्थिला आरोना मारै गाज्रि जागोन ना जाया माथो होनबावनो खाफालानो बिदिनो आरोना आंनि खाफाल बेनो आरोना भगबाना जेरै दाना हरदों जेरै मादों बेनोसै लोगोफोर माथो होनबावनो दिन गाज्रिबा जै सानसे गाज्रि जादावबायना बेबायदिनो गाज्रि जाबाय थायो आरोना ओमफ्राय रायजाबाय ओरैबायदि हासबेन्डजों माने बानायनानै लाबोदों माने जेदिनखालि लाबोदों ओइदिनखालिनो होनजाबाय आरोना आंथ' लाबोदों 12:45 जाफैदों न'आव फैयै बानायना लाना फैनानै ओमफ्राय मोनायावसो जादों आरोना बिदिनो 9टा 9:30फोरावहाय माने मानसिजों माने जाखां लोंखांनो मोनायावहाय आं ओंखाम संग्रानि खामानि फोजोबनानैहाय ओमफ्राय लाइट सेट गासिबो सुइचफोरखौ अफ खालामनानैहाय फैनोसै आरोना आं जास्ट फैनोसैल' मबाइल लाबाय ओमफ्राय माबा मोनसे लादेरदोंमोन आं दै जिखुनु जाया मबाइलल'मोन खोमादां आरोना मबाइलजों मानसिजों जलप ओमफ्राय बेयाव आं मिन्थिबावा आरोना जिखुनु जाया गोलैबाय नालाय उनावहाय थिखोनानै लाना फैबाय आङो ओमफ्राय नायाखै जखन माने फैग्राबो नायनाय जाखायाखै बिसिनायाव मबाइलखौ दोनबाय ओमफ्राय जाखांनाथ' उन्दुआ आङो जिरायथ'बाय दसे ओमफ्राय जिरायनानै बिदिनो हासबेन्डजों माबा रायलायदोंमोनदां आरोना आङो ओमफ्राय माबा खामानि थिनदोंमोन हासबेन्ड आंखौ बेखौ मावनानै ओमफ्राय बिसिनायाव गाखोनानै मबाइल नायफिनदों आरोना आङो बेयावहायसो नुबाय मबाइला बायलायबाय एसे टेम्पार बायदों आरो सिंनियाबो एसे बायहैदों आरोना माथो होनबावनो बेनोसै खुनुरुखुम मालायनाव दाहार दुहार लानानैबाबो बानायहैदोंमोन मबाइलखौ दा आरो बेबो बिदि जाना होलायबाय
खिन्थु बाट दा जेनेबा जेबो प्रब्लेम होआखै जेनेबा डिसप्लेया ओमफ्राय टाच खालामनायावबो जेबो प्रब्लेम होआखै माने आं थिगानो दंथ'यो आरोना बुंनो हाला उनाव थाब गाज्रि जागोन ना मागोन मिन्थिथ'ला आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' खाफाल होनो बिदिखौनो ना माथो होनो ओमफ्राय आङो हायोबा दाथ' हासबेन्ड गैया डिउटियाव थांबाय दहायनो दाहायफोर जुदि टाइमफ्रा मिलायोबा बोरैबा बा हासबेन्डनि मबाइलखौ दसे मोननोनो थाङा आरोना बिनि मबाइलखौ माने बे बेस्थ' थायो मबाइलावहाय बिनि थाखायनो जुदि मोनोबा बायसान्स देखायगोन आरोना आं माबायदि बायदों लोगोफोर ओमफ्राय आं बिनि थाखायनो मबाइलफोरखौहाय माने आं बै मा होनोमोनलाय मोनसे काभार दंना ओरैजा ख्लोब जोख्लोबग्रा बिदिखौसो लागायखायो आरोना बे आंना बायबाय ओमफ्राय दखानावहाय गैया ओमफ्राय अनलाइन अर्डार खालामबा टाइम लागोन आरो बाट दा एसे फैसा प्रब्लेम नालाय बेखायनो आं खालामथ'ला उनाव खालामसै होननानै ओरैनो 100 थाखानि काभार फ्लिप काभार ओरैनो सोनानै लाबोदोंमोन आरोना आङो दखाननिफ्रायनो मैया दखान मबाइल बानायदों बे समावनो बिदिखौ लाबाय बिदिखौ सोबाय आङो डाइरेक्ट जोख्लोबग्रा गैया एसेबाबो जोख्लोबग्रा थाबा सेफटि थायो बिदि जानानै होलायबाय आरोना नायनोसै मा जायो आरोना जुदि टाइम मोनबा आं दा देखायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो होनबावनो दिनैबो अखा ओमफ्राय बाट आं गाबोन मोनसे जायगायाव थांगोन ओमफ्राय बबेयाव थांगोन आं बेखौ देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर स' नेनानै थाबानो जाबाय देखसु नायगोमोनलाय मुसुबा मैला जाजोब्बाय जोंहा रेक्सआव थुखैनो मोनाखै नै लोगोफोर मबाइला माबायदि बायफिनदों आरोना नै डिसप्लेयाव एसे बायफिनबाय नैबेथिंजाय नैबे साइड खनायाव बायदों ओमफ्राय नै नैबेयावबो नैबे सिङावहाय एसे बांसिन बायबाय आरोना नै एफा मोजां लगायना लाफिनबाय आङो काभार साफार गोदान होलायलायनानै नै बेबायदिसो जानानै दं आरोना लोगोफोर माथो होनबावनो दा बारा गोबाव गैला लोगोफोर आइफनखौनो लानोसै आइफन उपाय गैया बेजोंनो सोलिथ'नोसै आरोना जिखुनु जाया दाथ' बर्थमान जेबो प्रब्लेम होआखै मबाइला टाइमा दा मोनानि 10:26 जाबाय मबाइलखौनो दासो मोनदां बोरायनिखौनो